thermal power project खौ लानानैहाय फिन खनसे पोस्टार फोसावनायखौ नुदों लोगोसेनो बिपिएफ सरकारनि समावहाय बाबा रामदेवनो 4000 बिगानि समान हा होनाय नैबे बाथ्रायाहाय पोस्टारावहाय शेयार जादों दा मख'नो गोनां बाथ्राया बेसो जे दिनै बिथाङा थांनाय 17 बोसोरखौ लानानै जाखिनि खोथा बुंबाय थायो दा जोंनो 17 बोसोराव मा जादोंमोन मा जायाखैमोन जों बे खोथाखौहाय रायजो राजाफ्रा बे सिचुएशनजों अलरेडि बारनानै फैबाय दा नोंथांनि जे 5 बोसोराव मा रिभलिउसन लाबोखो मा सोलायनाय लाबोखो जोंनो बेखौसो नांगौ प्रेक्टिकली स' दा नोंथाङा निजेखौ जुदि क्लेरिफिकेशन होनो सानदोंबा बा निजेनि सेल्फ सेटिस्फेक्शननि थाखाय जुदि बे पोस्टारखौ फोसावदोंबा जे थांनाय 17 बोसोराव मा जादों मा जायाखै बेखौ हाइलाइट खालामबाय थानानै नोंथांनि गभर्नमेन्टनि समाव नोंथांनि प्रेजेन्सआव बर्तमान बेसेबां बै 17 बोसोरनिख्रुइ साबसिन हामसिन बा बै जि माखासे मा होनगोन बेखौ 17 बोसोराव बायदिसिना सिस्टेम ब्रेकडाउन जानायखौहाय नोंथांनि समाव मोजाङै हेन्डल खालामनो हानो हायाखै स्मुथलि हेन्डल जादोंना जायाखै जा जिनिसाव गेप दंमोन बे दिनै फिलआप जादोंना जायाखै जिखुनु बिथिङाव जायखौ नोंथाङा दिनै रायजो राजाफोरखौ सान्त्वना होनानैखौनो होन बा मोनसे फोथायनाय लाबोनानै मोनसे चेन्जनि मुङाव दिनै नोंथांखौ बे सरकारखौ सालायनो थाखाय जाखिनि बे मोन्थायखौ सरकारखौ सालायनायनि गोहोखौ नोंथांनि आखायाव जितु गथायदों स' नोंथांनि प्रायरिटी होन बा नोंथांनि बे रेसपन्सिबिलिटी नोंथांनि डिउटी आरो जों रायजो राजाफ्रा नोंथांनि सायाव डिपेन्ड खालामगोन बाट जोंनो 17 बोसोराव मा जादोंमोन बेखौ जोंनि सिगाङावहाय हाइलाइट खालामनांगौ गैया 5 इयार्सआवहाय नोंथांनि प्लान नोंथांनि जि एजेन्डासफोरा दिनै फुलफिल जादोंना जायाखै बेखौ रिफ्लेक्ट खालाम बेखौ हाइलाइट खालाम जिहेतु बिसायख'थिया फैबावनोसै जे नोंथांखौहाय फिन खनसे गोहोआव लाबोनांगौना नाङा बे खोथा आरो नोंथाङा थार्मेल पावार प्रजेक्ट बाबा रामदेव बेफोरखौहाय मोनसे मिक्सआप मोनसे इशु बानायनानै कनफिउसन लाबोनानैहाय जोंनि गेजेरावहाय डेभेलपमेन्टआ बोरै फैगोन फैया बे मेटार खालामा बाट सिचुएशनखौ नोंथाङा बोरै हेन्डेल खालामनो नागिरदों जुदि 4 बिघा हा हगारनायाव खहा जादोंमोनब्ला दिनै नोंथाङाबो बे एखे स्ट्रिम लाइनजों एखे पार्टजोंहाय एखे लामाजोंहाय बे एखे एग्जाम्पलखौ नोंथाङा दिनै रायजोनि सिगाङावहाय प्रेजेन्ट खालामनो सानदोंब्ला अब्ला नोंथाङा आरो बांसिन गोरोन्थि मावगासिनो दं जिहेतु थांनाय सरकारनि समावहाय हाखौ हगारनानै खहा जादोंमोन बेखौ नोंथाङा जुदि बुंनो सानदोंबा नोंथाङा दिनै हाखौ हगारफिननानै मोनथिखा हसिखा हगारफिननानै स' बे मोनसे बिराद मा होनगोन बेखौ नयिंलि खालामनाय मिस्टेक आरो आननयिंलि जालांनाय मिस्टेकआवहाय गोबां डिफारेन्स दङ स' दा पइन्ट इज 10,000 सामथिं माने जब बा खामानिखौनो होन नोंथाङा बेजोंहाय रायजोफोरा माने मोनगोन होनना बुंदों स' बे फुल्लि डिपेन्ड खालामगोन स्किलनि सायाव आरो बे बाथ्राया सैथो जे बेहाय 10,000 खामानि मोनगोन होननाय बाथ्राया एकदमबारे 110% नंखाय मोना जों मिथिगौ जों एक्सपिरियेन्सड मानो होनना बुङोब्ला जोंबो बेयावनो इनभल्भमेन्ट जानानै दङ जोंबो दङ स' जोंबो बबेबा कम्पानियाव हायार्ड खालामजानाय व्यक्ति स' जों मिथिगौ जे माबायदिखौहाय लायो माबायदिखौहाय लाया स' 100%आव 1%आ चान्सेस थागोन आरो बाखि डिपेन्ड खालामगोन नोंनि स्किलनि सायाव एन्ड जायफोरा हा हगारगोन खिजानि बिथांमोना बेवहाय
आगानसे होनो मोनब्लानो जोबोद गिदिर बाथ्रा बाख्नायथावना खिन्थु बेवहाय जुदि गभर्नमेन्टआ बेखौनो लानानै दिनै केम्पेइन प्रसेसआवहाय क्रेडिट लानो सानदोंब्ला फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजोफोरखौसो खावलायगोन साबधान जा बेयो मोनसे बिराद गिदिर ब्लान्डार मिस्टेक नोंथांमोना खालामनो थांगासिनो दं खामानिखौ नागिरनानै नोंथाङा जे जिनिसनि थाखाय गोदो गोदायनिफ्राय नांबोनानै दिनै जि जिनिसखौ रैखाथि होनांगौ बासायनांगौनि थाखाय जिउ बावसोमबोबाय गोबां जोहोलावफोर बिर जोहोलावफोर बेनि थाखायनो आरो बेखौ सोर खावलायदों दिनै जुदि थार्मेल पावार प्रजेक्टखौ बहायनांगौआनो बिराद गिदिर प्रायरिटिबा बिथांनि थाखाय अब्ला बिथाङा मोनसे समाव माहारिखौ बेंगिरि बेनि दैदेनगिरि जानानै दिनै बिथाङा जि स्टेप लादोंना बे निख्रुइ आरो ब्लान्डार मिस्टेक बा इममेच्युर सासे लिडार होननानै जोङो गनायनांगोन जितु दिनै बिथांनि परिस्थितिया जोबोद गाज्रि फोथाय खेबस' खालामजादों स' मोनसे खोथा होननाय दङ प्रिथिबिया गलनो जि पइन्टनिफ्राय स्टार्ट खालामगोन बे गिदिं आरो बे पइन्टआवनो नांथाफैगोन स' दिनै बिथाङा मोनसे समाव जेरैहाय बुंदोंमोन जेरैहाय खालामदोंमोन थिग दिनै बे गासिबो गिदिं बिथांनाव नांहैफिनगासिनो दं दिनै बिजेपिजों ओरैबायदि जोगार जाबाय बिथाङा दिनै बेखौहाय गनायनो गोब्राब मोनदों बाट इट्स फेक्ट रियेलिटिया बेनो जे दिनै डाबल गेम गेलेजाबाय जितु दिनै डिभाइड एन्ड रुल पलिसिखौ बिथाङा खालामदोंमोन दिनै बिथांनियावनो इमप्लाइ जागासिनो दं बे जिनिसा आरो मा बुंबावनो दं स' गोबांथार बुंनो सानाखै एन्ड लास्टलि मोनसे पइन्टखौ आङो बुंबावनो सानदों जेब्रा मुसाहारि ससियेलिस्ट ससियेल वार्कार बिथाङा मोनसे पोस्टार फोसावदों जे वार्म हार्टेडलि वी वेलकाम द इउनिटि एमंग दि रिजनल पलिटिकल पार्टिस फर स्ट्रेंथेनिं माबा मोनसे बिदि पोस्टार फोसावदों स' बे जागोन ना जाया ना बे गोबाव माने बिराद लेट जालांबाय नैबेनि फारसे नोंथांमोना मा सानो कमेन्ट्स खालामना हरनो हागोन लोगो मोनसे नेक्स्ट भिडिअ' लेट्स स्टे